luar ro aicoro. Ini aicoro bukaran ro. Dongkolaबो हामा जाबावबायसो. हेलौ लोगोफोर दादु सरगियारिनि भिडिअआव मेगनखौ बानाय नोङो दे होनफिन दोननो हाला गोदा था होनलां मा मेगननो नायबाय थायाखै हेलौ लोगोफोर दादु सरगियारिनि भिडिअ फिन खेबसेनो सोंखौ बरायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जे जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय फुंनि सा लोगोफोर फुंनि सा नङा 11ता जाबाय फुंनि सा जाबाय नोंहादि दासो लोंफैदो ना मा संनायदोलै दालियानो मा संखाय बेदर जाया नों स्लाबनांगौ गारि सलायदो बेदरखौ हाथाय फ्लास लाइट जोंना दों बन्द खालाम माबा ओइ 16,000 माबा फानगोन नाव माखो 16,000 माबा फानि देना हे नायनि मोखांखौ खनसे हरगोन बायसा होनदां मोखांखौ नायनानै हरगोन आरो 16,000 बावरगोन आरो बेखौ बुंनाय 16,000 बावरगोन आरो उरां ओइ एसेबां मोनखाया 16,000 हरगोन दे नै खर' माबा सिथाबदो 16,000 होनबानो हरगोन दे ना बोरमा गाबोन मानै बायना लायबोनोसै ओमफ्राय गाबोन मानै बायना लायबोनोसै खाननो थांगोन फुङावनो मोजां होनबा नों लाया आं होननाय बाथ्राखौ लानांगौ हदाय ओइ माखौ नों माखौ नों 20,000 मोनगोन आरो इखो बैसागोआव एखे बाथ्रा नों मानै बायबा गाबोननो देरगोन आरो मानै लाबाव बोरमाखौ फाननानै ओइनो आं लेंहरबा फाया आंखौ गियो फै ना इस नों लेंहरदों दंखलाबो हामा जाबावबायसो बादाम दालि आलु माने जोंहा दिनै पारुला बाजाराव थांनायाव फैसा 40 थाखा मोनबोदों आरो फैसा 40 थाखा मोननानै बादाम लाबदो बादाम गोथां लाबदो दालि आलु माने भाजा बानायसिगोन दा सोरनि फैसा मोनबा बाजारसो खालामनो फायदोंमोन नामा बेसेराया फैसायाबो गलांबाय 40 थाखा फैसा माने लोगोफोर बाजाराव 40 थाखा मोननानै पारुला एसे बाजार खालामना लाना फैदो खिन्थु फैसाया सोरनिमोन जोंबोथ' मिथिला खिन्थु फैसाखौ जायनि गोमादो माने इ भिडिअ नुयोबा मिथियोबा माने लांफैफिननो हागोन आरो 40 थाखा फैसाखौ सोरनिबो मोनथाय थगायनाङा दै खसा होननानै लांफाय माने जोंबो माने बिराद फोथायनासो माने भिडिअ होदो जाहाथे गोमाजानाया फैसाखौ लांफैफिनथों होनना आरो जुदि थगायना लांफायोबा आरो गावसोरनि धर्मसै हरफिननो नागिरदों 40 थाखा फैसाखौ सोरनि मिथिला मानोबा लाबोदोंमोन नै फैसा मोनबोनाया बिराद खुसि 40 थाखा फैसा मोनबोनाया खुसि दे जानोसै इखौनो फैसाखौ लांफैयोबा हरफिननोसै सोरनि गोमादोंमोन बांद्राय नङा 40 थाखाल' नोंथ' दा फेग्रानिसो गोमाखो ना फियैसो गोमाखो मिथिला आरो दे थाब संदो जोंहा उखैनो हाथारला नै जोंहा बोराय बुरै हाखराव थांनो ओंखारलायबाय हाखरखौ नायनो दिनै बोरै जादों ha luar gila cari apa gue usah bemen banyak tuh luar gaya luar ro coro ini coro bukan ro ini
हांसो माखाया फुख्रिफोराव बा गाबनायफोरा इयो बाफायजोबो बिरजोब्बाय हांसो हिसाब फाननो सेस खम ना जायो इसोरो दुनियानि हांसो सिलारि थु थु ना माखादि जायो इसोरो मा दाननो थांनो फैदो फै आं लवार बाजारनि गिबाय हाखरा सानस्रिनोसो हामसोदो अबेथ' मैथा नायनो नालाय इमान जंगाल बारियाव गखायसर बान्दर थाबा मायबा थाबा आंथ' गिया लामाखौ साफा खालामना होबा फैबाय थागोन आंनियाव लामाखौ साफा खालामना होबा फैबाय थागोन थाङा फै थांगोन आं गोथौ नङा दे ओइनो नैखि फाय नैखि बेखौनो हाब्रुसो बेखौ नङा दे एख' जायालाय फायथारदो ए दिनै नैखि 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 गोथौथार नामा गोथौ इखि थौलेथ' नायाबा बेसे देरदो नुलाबो थु थु सेखाय लादो फै हाबनो लिङो बोरै थांगोन नोंलाय नोंथ' थांनांगोन आंना फिसा जाबाय ना आथिङा नोंसो हाबाय आं बोरै थांगोन ओमफ्राय फायलाबा आं थाङा थाङा लां सिगां जाग्रो नों सिगां जाग्रो थ' दा गाव खारलांनानै दा लुवारा ओंखारखाजोबना थाबाय ओमफ्राय आंनो बाथिसै फुख्रिखौथ' नुखाबाय लोगोफोरा ना गिदिर गिदिर दङ गिदिर गिदिर ना सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन गिदिर गिदिर नाखौ मा 5 बोसोर 5 बोसोर ना इ गैयाबानो ज्राव फानबाय दा मोनानि साहा लोंलायनोसै लोगोफोर आरो पारुलाबो फैनानै खानसि खुरै सुबाय बेनिफ्राय मा मामोनलाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर